माबा मोनसे आं बिथांमोननि फेसबुक चेनेलाव नुदों आरो बेवहाय धोनस्री समष्टिनि TCLC चेयारमेन रुजुग्रा मोसाहारि ना रुजुग्रा मोसाहारि आरो बेनिफ्राय बिथांमोननि किसुमान बधय नेताफोर थागोन बा बिथांमोननि मावथिफोर थागोन बिथांमोना गरमारा गामियाव मोनसे अन्थाइ खाम्फा जों बेखेवनाय बेखौ जावखांलायनानै सुनानै मोनसे माने बिदि फेसबुक निउसावहाय बिथांमोननि किसु अजद थिखांनायखौ आंबो नुदों नुनानै आं सानबाय थादों हा बेलाय मा खामानि जालायखो बेलाय होननानै मानो होनोब्ला बिथांमोना सरकाराव दङ सरकाराव थानाया आं खोनानो मोनदों RTI होननानै मोनदोंनो सरकाराव थाग्राया RTI होलायनांगौ नङा होमबा सरकार माने गावनिनो गोजा मा दं मा गैया नुखाजोबो दा बेवहाय 18-19 नि आसाम फिफ्थ फाइनान्स कमिसननि जि दोंसे लामा इख्राबारि टु केबोरिगाव आरो एमाउन्टआ 11 crore माने 59 ना बेसेबांबा दा बेनि गेजेराव होनदों माने सासे कन्ट्रेक्टरनि नामा जाहैबाय देबज्योति ब्रह्म बिथांखौ बुंदों जे बिथाङा बिनि गेजेराव 1,49 लाख जाख्ल'बाय इन्जिनियारजों मिलायनानै होनना बुंदों दा बिथांमोना बेखौ बुंनायखौ आं बेखौनो आसरित मोनदों दासिमहालागै बिथांमोना 4 बोसोर सरकाराव थाबाय किसुमान गभर्नमेन्टनि प्रसेसफोरखौ रोंनांसिगौ दा जिहेतु बेवहाय कन्ट्रेक्टरा खामानि मावाखै अब्लालाय लेंहर इन्जिनियारखौ लेंहर थिखादारखौ लेंहर बिभागीय लेंनानै मा जादों सों आरो जाख्ल'दों जाख्ल'आखै मालाय डिपार्टमेन्टआ बिल होदों बे समावथ' आंबो नुनायाव आंबो मिथिगौ खामानि मावदोंमोन खामानि मावनानै माबा मोनसे पार्ट 11 सामथिंनि 1 crore सामथिं मिन्स मा बेलाय 10-12% खौथ' बिल होखागोन एसे मावब्ला होखायो हा बेखौ बिथांमोना मावदोंबो बयबो रायजा नुदों माने साइड बाम होदों सेन्ड ग्रेभेल होदों रलार होदों किन्तु उनावहाय मा जाखो जे मा होनो 2020 आव कभिड फैबाय खामानिया स्टप जाबाय लोगो लोगो BTC आव सरकार गोदान फैबाय ओमफ्राय सरकार गोदान फैनाय लोगो लोगो कभिडनि परिबेसाबो थाब जोबाखै जायनि जाउनाव थिखादारफोरनाव ओरैबायदि साननाय फैबाय जे गोदान सरकार फैबाय बिलबा मोनगोन ना मोना खोनामारबायबो बहुतनाव बिल बिनो थांबा बिथांमोना बिल होआ मा होआ निस्सय थिखादारफ्रा गिनानै निस्सय मावाखै दा बेवहाय आंहा बुंनांगौ गैया बिथांमोना सरकार हिसाबै थिखादारखौ खननै खनथाम लाइजाम हरनो हायो सकस हरनो हायो मावाब्ला ब्लेकलिस्टबो खालामनो हायो हाया होमबा बेनोथ' प्रसेस हा ब्लेकलिस्ट खालामनानै बेलेगनो होबानोथ' जाबाय खामानिखौ टेन्डार होफिननानै सोरबा गोसो गुदुं मावनो गोसो जानाय हा बिथांमोननि लाइक माइन्डेड कन्ट्रेक्टारफोरनो मावहोनो हायोना मानो होनबा दाबो बेवहाय अलमस्ट 90% फैसा दं आरो बे खामानि जानायखौ आंबो लुबैयो आंनि सरकार थानाय मोनबाथ' मालांखौनो मावहोसिगौमोन आङो किन्तु बिथांमोना सरकार थासेयावबो बे खामानिखौ मानो मावनो हायाखै सोरखौ गिदों फालाय कन्ट्रेक्टरखौसो गिखो ना सोरखौ गिखो सरकारा गावसिनि नङा होमबा सरकारा गावसिनि थाखायाबो 90% दं हा सरकाराव थाग्रा मानसिया बिदि फेसबुकाव होलाबायो जावफुलाबायो RTI होलाबायो दाबो रोङा बिसोरो सरकाराव थाग्रा बिदि खालामा नङाना खनसे जिखुनु माबा हरबानो खारबोजोबगोन इन्जिनियार खारबोगोन थिखादार खारबोगोन गासिबो खारबोगोन हा बेहाय नों रायजोनि दामलाबायना मा मोननो नोंलाय प्रसेस आराम प्रसेस माबा खालाम थिखादारखौ खननै खनथाम लाइजाम हर मावाबा ब्लेकलिस्ट खालामनानै रिटेन्डार हो रिटेन्डार आजिखालिथ' गोदान गोदान मेरला थिखादार ओंखारबाय बिथांमोननि लाइक माइन्डेड थिखादारबो थागोन बिथांमोन मावहोबानो जाबाय लामाया जानांगौ जिखुनु जाया सोरबा बेखौ उमुगानो मावथारनांगौ बिदि होननाय गैया बेबायदि सारलायनाया जाखागोन ओरैनो बेखाराव हाब्रु सारनाय मा लाब दं जाय बुस्थुआव जुक्ति गोनां खोथा बेयाव हाब्रु सारजायो आरो खामानिया बेल' नङा मेरला खामानि दं बिथांमोना बेखौ आसि थुदों बेनि बादै फिफ्थ फाइनान्सनि मेरला खामानि दं बेथ' आरो 10%ल' मावनाय 70-80% मावनाय जों थाबायनानै बायफिनलायबाय किन्तु बिथांमोननि सरकारा मा सानो थिखादारखौनो माने बेलेग रोखोमै नायो सोरजों दं सोरनि सापर्टार बिल थाइसेबो होआखै होमबा सोर थिखादारा आवगायबोगोन बिथांमोनाथ' बेखौ बुंबाय 80-90% मावनाय दं थाइसेबो बिल गैया सरकार जायखि फैया मानो बे जाबाय मालाबा गोदान फैगोन मालाबा बेनो थाफिनगोन सरकारा थांगोन फैगोन जा बिदि जाबाय थागोन किन्तु सिस्टेमाथ' मोनसेयानो सोलिगासिनो दंना
होमबा नोङो सोरनोबा बिल होआ सोरनोबा होनाय मा जाखो बेलाय बिथांमोना बिल होनांगौ जायफ्रा मावबाय अलरेडि 80% 90% मावखांबाय बिथांमोन दाबो बिल होआ मानो बिल होआ दा ओंखायनो बेवहाय बिदि फेसबुकआव फोसावलाबायनाया आंथ' मिनिनोसो ओंखारदों सरकाराव थाग्राफ्रा इसिबां दुरबल जानाङा बिथांमोननि कलम मोनसेनि बिराद दाम दं दा खारबोजोबगोन ओंखायनो माबा मा होनो बेफोरबायदि माबाजों माव सिस्टेमजों माव बे लामाखौ आरामसे बहननो हागोन खिन्थु बिदि रायजोनि गेजेराव दामलाबायनानै जेबो खामानि जाया आरो बेखौ मिनिगोनसो जायफ्रा माने माबागोन आरो बुजिगोन आरो आं खनसे नुदों जोंहा बे टिसिएलसि चेयारमेन रुजुग्रा मुसाहारि बिथाङा आरोबाव बिनि खाथियावनो माने दलापारानिफ्राय नैबे गरायमारि कलेज सकसिम आं दोंसे लामा होदों PMGSY ओमफ्राय दलापारा गलन्दि दैयाव आं दालांबो होदों खुनु बेला जाफेरगोन बायदि रावबो सानामोन गलन्दियाव दालां बेवहाय आं होबाय लामा होबाय दालां होबाय फाका होबाय आंनि समाव जाबाय फिथाबो हाबाय मानसिफ्रा थांलाय फैलाय 2-3 बोसोर जाबाय दाख्लै नुबाय आं मोनसे बिदिनो फेसबुक निउसाव रुजुग्रा मुसाहारि बिनि एप्र'चआ बायदों हा गलन्दि बादि दै एफा गिदिर गिदिर माथारिखौनो सिफायदों नङा होमबा ओरैजाय सनाय बाथाबारिथिं हा बिनि एप्र'चआ बायनो हागौ बे बायनो हागौखौ नोङो सोर मावदोंमोन बेखौ नों बुंनानै माबा लाब दं नामा नोङो दा सरकाराव दङ आं बायदिया नङा होमबा जों BPF सरकार थानाय समाव लामाखौनो आं 5 किल'मिटार मावनो हादोंब्ला फाखा दालां गोदान होनो हादोंब्ला नों बे मा होनगोन बेखौ 10 मिटार एप्र'च बायनायखौ नों होनो हाया 10 मिटार एप्र'चखौ होनो हाया बेयो सासे सरकाराव थानाय मानसिया बे एप्र'चखौ खोनाङा जों BPFनिया लामा गोदान बानायनो हायोब्ला दालां गोदान बानायनो हायोब्ला बेनि एप्र'चआ ज'दों 10 मिटारल' बेखौ खोनो हाया मासेबां दुरबल सरकार बेलाय नङा होमबा लासिं सिं आरो दा बेवहाय दामला बायहैदों माने आंनि मथेबाथ' माने बिथांमोना दासिमबो आंनि मथेबा जेबो सोलोङाखै आरो बेजोंनो बिथांमोना माने गावसोर जे मावनो हाया एक्सुवेलि मोनसे टेकनिकबो जानो हागौ बिथांमोननि माने दायित्वनिफ्राय बारग'नो खिन्थु नों सरकाराव थानाया नों माबा मोनसे बायनायखौ नों खोनाङा नामा मालाबा माथावरियाबो बायो मालाबा लामायाबो बायो दालाङाबो बायो आरो जुदि नों बेहाय माबा मोनसे खेलिमेल दंबा इनकुवेरि हो नों खोथा बुंनानै मा जानो फालाय खिन्थु खमसे खम बेखिनिखौ खोनानैथ' लामाखौ थांलाय फैलाय खालामना जायगाफ्राव बिथाङा खोथा बुंहैलाबायदों बे जायगायाव सोंहैलाय बे जायगाया मिथिजोबखायो मा जादों मा थादों बे लामाखौ दल दामलाबायहैदों माबा माबि गाज्रि बुंनानै खिन्थु बेनि रायजोखौ जेबो खालामनो हाया बिसोर बुजिजोबखानाय बे लामानि सोमोन्दै आं रायलायनो फैबाय थाखायो मालाबा गाज्रि जाबा आं गावनिफ्रायनो JCB हरो सेन्ट सारना होयो आरो बे दलापारा ओनसोलनि मानसिफ्रा जेब्ला दैसाया खुरो इर'सन जायो आंनिफ्रायनो JCB लाङो आंनो औवा हरो आं सोलिहोयो आं बिदि बिसोरनि बायदि सरकारनि माबा नेबाय थाया नों दिनै जाब्रबनायाव दिनै होआबा नों 6 मास 10 मासनो होना मा लाब दं लोमजाफुनायावथ' माबा मोनसे फिसा मुलिबाबो होनांगोन ना ओंखायनो आं मावो गिदिङो नायो रायजोफ्रा बुजिजोबखायो खिन्थु बिथांमोनासो लामा गेजेराव बारस'नानै नाम लालाबायनो नागिरो थांनाय बाराव दा नोंथां बुंनाय बायदि दैबाना जाबाय रिलिफआव थाबाय रिलिफनिफ्राय बिथांमोनाथ' रिलिफ डिपार्टमेन्टआनो गैया नङा होमबा BTCआव जों आसामाव दं हिसाबै जों नायो डिसिनि माबा जुगिदि हा बेवहाय रिलिफ सिलिफ जेसेबां मेटेरियेल्स दालि आलु माइरं गासिबो जों हरजोब्बाय हा डिपार्टमेन्टआ हैनांगौ फरेस्ट एरिया फरेस्टनि मानसिया हैनांगौ बिथांमोना मा खालाम मिथिगौ ना लामा गेजेराव बे गारियाव गाखोफानानै जोंसो लाबोदों होनहैग्रा मानसि बुजिबाय खिन्थु आं थांनानै आं बेयाव रानहैनो हायो खिन्थु जों बिदिखौ लुबैया खैफोद समाव राजनिति खालामनो लुगैया जोंना जाहैबाय बे जि एसे माइरं एसे दालि बेलाय सामायनोसो हायोबा आं मा होदेरबावनो हायो दुखुथिया मानसिफोरनो जों बेखौ सानो बिथांमोना गावनिफ्रायथ' गैया बे एसे जों हरनायखौनो लामा गेजेराव गाखोब्रबनानै थांफानानै माने मुखा गाननानै गाव नाम लाहैनो नागिरो बे खोथाखौ नोंथाङा निस्सय बुंदों आरो रायजोफ्रा ओंखायनो दासिमबो बिसोर हाजार नंखाय बाथ्रा बुङा मानो रायजोआ बुजियो जायनि जाहोनाव रायजोआ आंखौ बाख्नायदों नङा होमबा बेबायदि आरो फैबाय थानाय जोंथ' फुरा रेडि जों खनसेबो जिरायाखै जों कन्टिनिउआसलि खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बिराद सियर रायजोफ्राबो फुरा नेनानैसो दङ जिखुनु जाया मोनसे गोदान बुस्थुखौ बुजिनो नायनो मोनसे सुजुग मोनबाय नुबाय जे बिथांमोना
जि बर्तमान प्रमद बर'न दैदेननाय सरकार एखेबारे मावनो हाथ्राखै आरो खोथा मोनसेबो लाखिनो हायाखै बेखौ मानसिया बुजिजोबखाबाय हाजार बेवहाय माबा माबि बुंफै रायजोआ बेखौ फोथायला ओंखायनो सरकार गोदान इलेक्सन फैयोब्ला बिथांमोना BPFनो भट होफिनगोन बेखौ अलरेडि माइनाव सोनानै लाखाबाय आरो बिथांमोननि परिबर्तनखौथ' नुखाजोब्बाय बिथांमोननि परिबर्तना माबायदि बेखौ रायजोआ नुखाजोब्बाय बे परिबर्तना खामानि गैया रायजोआ बेखौ मिथिखाबाय बिसोरनि परिबर्तना गोजौ नङा गाहायाव थांनायसो नङा होमबा गाहायाव थांनाय परिबर्तन बेखौ हमनो हाखाजोब्बाय ओंखायनो बिथांमोननि परिबर्तननि सायाव रायजोआ जेबो बिसास गैला खोथा बुङा जानो हागौ रायजोआ बांद्राय बुंनो बायो खिन्थु गोसो सिङाव थिग खालामबाय बे आरो दा आं मोजां मोनबाय नोंथांमोना दिनै बेखिनि खोथा सोंफैबाय आं एकदम नोंथांनि चेनेलजों फिन बुंबावो बिथांमोना सोलोंनाया मोजां गभर्नमेन्टआव थानानै मानसिफोरखौ जानला मोनला बुंनानै बेबायदि माने मा होनगोन बेखौ उगल थुगल खालामनाया थिग नङा सरकाराव दं सरकारा मारै खामानि मावो बेखौ सोलों बे लामाया पेन्डिं जानानै दं बुंनो थाङोब्ला बिसिनि सरकारनि थाखायनो जायाखै लामाया बे डिपार्टमेन्टखौ जिहेतु स्वयं प्रमद बर'आ सालायो इनकुवारि खालाम टेन्डारखौ केन्सेल खालाम बा थिखादारखौ ब्लेकलिस्ट खालाम माव गोदान थिखादार होनानै नङा होमबा आरो नोंथांमोना ब्लेकलिस्ट होआलासिनो थिखादारा गाव सारान्डारबो जाफैनो हागौ लाइजामफोरबा आं मावला होननानै ब्लेकलिस्टसिम सहैयाबो जानो हागौ आरो बेखिनि खामानिखौ माव आरो आं बे रुजुग्रा मोसाबारिखौ आं खावलायगोन बे दहलापारानि गलन्दनि जि दालां जनानै दं बे माबायाव मबाइलाव खोथा बुंनानै दायथ'खौ फोजोबनाङा सरकार दं नोंथांमोना बे 10 मिटारल' एप्रोचखौ खोनो हायाबा रायजोआ मा साननांगौ नोंथांमोनखौलाय लेक्सार होग्रा साननांगौ ना खामानि मावग्रा साननांगौ ओंखायनो आं खावलायदों खोना हो इसिबां माने गोहो दंब्ला सरकाराव थादोंब्ला खोना हो आं खावलायगोन आरो